खाम्फा बरगयारी बिथांखौ लानानै थांदों मावनो हो स्पेस हो जायगा हो लांनानै आलाय आथानि खालामनाङा अयनाय खालामनाङा दगमग खालामनाङा। दिनै 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सान। बर'फोरा गावनो सरकार खुंनो हानाय हायुङारि मोननायनि सान। बिटिसि एकर्डनि गेजेरजों सोरबा पुलिस, आर्मी, सीआरपीएफ, पियन, सुकिदार, केरानि मोनबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'आ सासेबो दाबो मानो होनो हाया बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया। दिनैनि साना बर' हारिनि गेजेराव मोनसे जारिमिनारि सान। बर' हारिनि गेजेराव नैथि गोरोबथा बिटिसि गोरोबथाया थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि भारत संबिजितनि 6थि फारिलाइनि सिङाव गावनो सोरखार खुंनो हानाय मोनसे हायुङारि गौथुम आसामनि सिङाव दाजादोंमोन। बे बिटिसि गोरोबथाखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ गुदि बिपिएफ प्राइमारिनि मावख'नि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो एमसिएलए मुनमुन ब्रह्म, बिक्रम दैमारि, बिएसइउनि दैदेनगिरिफोर, बिपिएफ दोलोनि मावथि दैदेनगिरि आरो गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो। जोङो बिटिसि एकर्डखौ बावनो हाया। आंल' नङा नोंथांमोनाल' नङा हाजार हाजार बर' रायजोआ बिटिसि रायजोआ बिटिसि एकर्डखौ बावनो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बिटिसि एकर्डनि गेजेरजों रायजोआ सान्थि मोनदों, मोननांगौखौ मोनदों। गोबां आन्दोलननि गेजेरजों बिटिसि एकर्डखौ जोङो मोनदों आरो गोबां हाजार हाजार थै बोहैहोनानै मोननाय बे बिटिसि एकर्डखौ बेनिखायनो रायजोआ दिनै बावनो हाया। लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, बेजों लोगोसे जायफोर एकर्ड खालामबाय बिथांमोननि साकरि मोननाय, नखर संस्थापन जानाय आरो इयुथफोरनि साकरि मोननाय, 39टा डिपार्टमेन्टआव हाजार हाजार दिनै हाग्रामा महिलारिया साकरि होबाय, जब होबाय, इनफ्रास्ट्राक्चारजों दिनै डेभेलपमेन्ट खालामबाय। जों भाबिनो हायै, सानस'नो हायै दिनै लामा, दालां, ब्रिज दिनै बानायबोबाय, सान्थि लाबोबाय। बेनि थाखाय जोङो बिटिसि एकर्डखौ दिनै बावनो हाया। माखासे गागि दैदेनगिरिफोरा माने गुगालांबाय बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारी दिनैबो माखन दैमारि बिथाङा सोर जइन जागोन? माखन दैमारि। माखन दिनै जा नुदों आङो मानगोनां खाम्फा बरगयारी सारनि सोमोन्दै गोबां बुंनो सानाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखाबाय जाय बिथांखौ प्रमद बर' बिथांजों रायज्लायनानै हरनाय जादों आरो मानो हरनाय जादों बिइउपिपिएलआव बेनि खोथाखौ रोखा बुंखाबाय। दिनै आं खाम्फा बरगयारी सारखौ लानानै गोबां गोथौ खोथा बुंनो सानाखै, बुंनांगौबा उनाव बुंगोन। खिन्थु आं दिनै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिखौ आं बुंनो सानगोन जाय थांखि आरो सिमांखौ लानानै खाम्फा बरगयारी बिथांखौ लानानै थांदों मावनो हो स्पेस हो जायगा हो सुबिदा हो। दिनै जाय थांखिखौ लानानै एग्रिमेन्ट खालामनानै लाना थांदों बिथांखौ मावनो सुबिदा हो, लांनानै आलाय आथानि खालामनाङा, अयनाय खालामनाङा, दगमग खालामनाङा, दिनै गाद्दारि खालामनाङा। बिथाङा जाय थांखिखौ लानानै दिनै इउपिपिएलआव जुगदान जादों बेखौ जाफुंनो होबानो जाबाय, नङा होमबा? बिपिएफआ हारसिं गेलेगोन नामा एबार? बेखौथ' बिपिएफआ डिसिसन लादों आरो खोनाबाय थादों। आं एसे व्यक्तिगत हिसाबै आंबो बेखौनो बुंगोन हारसिं गेलेनायानो मोजां। जिहेतु थांनाय इलेक्सनाव हारसिं 70टा मोनदों आरो थांनाय एमपि इलेक्सनाव नोङो सरकार थाब्लाबो मानगोनां लरेन्स इस्लारिनि समस्ति एमएलए सेगमेन्टआव बेयाव बिपिएफआ देरहादों। दिनै नोङो उदालगुरि एमएलए सेगमेन्टआव बिपिएफआ देरहादों, नङा नङा? सरकार थानानैबो नोङो देरहादों आरो जेब्ला सरकारा जोबनोसै अब्ला देरहायैनि मा बाखि दं? बेनिखायनो बिपिएफआ हारसिंनो दिनै शक्तिशाली।